उदालगुरियाव साननैनि हाबाफारिजों जागायजेनबाय खुंगा 20थि लाइमोन शिबिर बर' हारिनि बयनिख्रुइबो आंगो आरो गुदि बाथौ धोरोमनि सोमोन्दै लाइमोनफोरखौ मिथिहोनाय आरो धोरोमनि गेजेरजों गावखौ बावसोमनानै सोरजिगिरि आफा बोराइ बाथौनिफ्राय मोननो हानाय गियान आरो बोरखौ लानानै फैबाय थानाय समाव गावखौनो साफा साफा गुन गोनां सुबुं महरै गायसननो हानाय थांखि मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दुलाराय बाथौ गौथुम आदालगुरि बियाब लाइमोना आफादा बियाबनि सिङाव थानाय टुरिबारि थामहिनबा 1 नं पुहुराबारि गामिनि बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों खुंगा 20थि लाइमोन सावराय जथुम्माखौ मैयानिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियावनो बियाबनि सिङाव गोग्लैनाय गंफ्रोमबो गामिफोरनि बाथौ धोरोम सिबियारि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बे बेलायाव मा बुंगोन? बे समावहाय आङो नैबे जोंनि 21थि उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जोंनि बे बियाबनि सिङाव थानाय थुरिबारि गामिनि जोंनि गामियावहाय जानाखि सावराय जथुम खुंदों बे जोबोद मोजां जादों। मानोना आथिखालावहाय माने जों बर' हारि हिसाबै थांना थानायाव धोरोमाबो माने हारिखौ फोथांनायाव गाहाय माने धोरोमखौ फोथांना लाखिनाया गाहाय बिबान। दा बेयावहाय जोंनि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने नैबे धोरोमखौ जोंनि बाथौ धोरोमखौ माने इयुनाव जौगासार खालामनायाव बा गोग्गो महरै मोजाङै दैदेनलांनायावहाय गोबां माने जोबोदहैनो माने गिलिर बिबान दङ होननानै आं सानो। बिनि थाखायनो गुबुन हारिनि धोरोम जेरै दुर्गा फुजा बा लोखि फुजा बेफोरबायदियावहाय आलां फालां माने बेरायालासिनो जों जाहाथे जोंनि धोरोमनि बे आसार खान्थिनि गेजेरावहाय जिनाखि बे जोंनि उदालगुरि बियाब बाथौ माने गौथुमनि सिङाव बे लाइमोन आफादा जि थांखिजों बे हाबाफारिखौ खुंदों जाहाथे गासैबो लैहोर लैहोर जोंनि लाइमोनफोरा फैनानै नैबे सावराय जथुम्मायाव जाहाथे बाहागो लाफैयो आरो बे जथुम्मानि गेजेरजों जाहाथे गोबां माने गियान आरजिनानै लांनो हायो आरो जोंनि हारिनि थाखाय माने एसेब्लाबो जों माने बिहोमा होलांनो हायो बेखौ आं खावलायगोन। आंबो सासे बिमा जानानै माने इयुन जोलै जोंनि हारिनि गथ' गथायफोरखौ मोजाङै दैदेनलांनायाव जोंहाबो बिमा हिसाबै जोंहा गोबां गिलिर बिबान दङ। दा बेखायनो जों गासै बिमा माहारिफोराबो गाव गावनि गथ' गथायखौ नोजोर लाखिनाया जोबोद गोनां। मानोना आथिखालाव जि बे जों ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो बायदिसिना जाथायफोर दा नैबेफोरावहाय जोङो मबाइल बायदिसिना लानायनि गेजेरजों जोङो बायदिसिना आल्टु फाल्टु खालामनानै जों गावनि माने इयुन जिउ दानायखौ जोङो गोबां जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माने नस्थ' खालामनानै लायो बा गाज्रि लामाथिं दैदेनलांनानै लायो। दा बेनिखायनो मोनसेल' जोंनि लाइमोन माने सेंग्रा सिख्लाफोरखौ रैखा होनायनि बा इयुनाव बिसोरनि जिउ दानायनि मोनसे जोङो धोरोमनि गेजेरजों धोरोमनि गियान होनानै जोङो बिथांमोनखौ थार लामाजों गोग्गो लामाजों माने मोजां लामाथिं दैदेनलांनो हागोन होननानै आं सानो। मानोना धोरोम गैयाब्ला खालि फरायसालिनि माने सोलोंथाइ बा डिग्रि लानानैल' सासे मानसिया गोग्गो आखल आखु दानो हाया। ओंखायनो जोङो धोरोमनि गेजेरजों धोरोमनि आसार खान्थिखौ मानिनानै जों जिउआव माने साफा साफा मोजां मानसि जानो हागोन होननानै आं सानो। खुलुमबाय नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेराव। दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जोंना उदालगुरि बियाबनि लाइमोन आफादनि जिथु जानो गोनां 21थि सावरायमेल जथुम्मा दं। दा बेयो दिनैनिफ्राय जागायनानै गाबोन साननैनि हाबाफारि लानाय जादों। दिनै सेथि सान आरो गाबोन जोबथा सान जागोन आरो गाबोन नैथि सान। दा बेवहायनो माने जोंनि जिथु नैबे मोनसे फैगासिनो दं दुर्गा फुजा जिथु जादों। दा बे दुर्गा फुजानि गेजेरावनो जोंना माने गेजेरावहाय जोंनि उदालगुरि बियाबा सिगांनिफ्रायनो लाबोबाय दंखायो। जिथु दुर्गा फुजायावहाय गेजेरावहाय जोंनाबो माने जोंनिनो धोरोमनिनो मोनसे मोजां गियाननि धोरोमनिनो साथाय मोजां गियाननि होनाय आरो बिनाव फरायनायनि सायावबो जों सावरायनाय मोजां आलासि लाबोनाय दङ। दा मोजां आलासि लाबोनायावहाय बेयावनो माने जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय माने धोरोमनि गेजेरजोंबो मोजां लांनो हायो बा फरायनायनि सायावबो जों बोरै मोजाङै लांनो हागोन बेखौनो जों सिन्था खालामनानै दिनैहाय बेबायदि प्रग्रामखौ लानाय जायो बोसोरैहायनो। जे जोंहा माने जोंहा बेलेगावहाय जिथु दुर्गा फुजा जायो बेवहाय गुबुन धोरोमाहाय फालिनो जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। जास्ट माने जोंहा जोंनि बाथौ धोरोमाव जिथु नैबे दुर्गा फुजानि सिजोनाव जोंहा लाखायो जेथिया दा बेफोरखौनो जों होबथानो हागोन नामा बेफोरखौ साननानैनो जोङो माने दुर्गा फुजानि सिजोनावहाय बेबायदि प्रग्रामखौ जों लानाय जायो आरो।
बेराफारसेथिं बिथांमोननि सायाव माने आङो बुंनो मेसेज होनाया बेनो जे जोङो गाव गावनि धोरोमावहायनो माने गोसो होनानै गाव जिथु धोरोमानो जाया मानो दा जिथु धोरोमाव थाया मानो बे धोरोमखौ लानानैनो गाव गावनि धोरोमखौ लानानै मोजां फालिबा मोजां दा जोङो हमनानै ला जोंनि धोरोमनि मानसि नङाबाबो जों बेलेगनि धोरोमाव थांनानै बिदि रंजा बाजा खालामनायाव बारा मोजां जानाय नङा बेखौ जों सानदों ओंखायनो जाय जि धोरोमानो थाया मानो बे धोरोमाव थानानै गावनि धोरोमखौ सिबिनायानो मोजां आरो जों बेखौ सानो आरो जाहाथे माने बिदिनो दुर्गा फुजाफोरावबो थांनानै जोंनि बर' लाइमोनफोरा थांनानै मुरथि गारनाय समावबो जाहाथे लोंला जाला खालामनानै बेबायदि अयथासारखौ खालामहैयो दा बेफोरखौ जों लुगैया जाहाथे बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थायोबा जों मोजां मोनगोन बेखौसो आं सानो आरो दुर्गा फुजानि गोथार समावहाय माने जिथु जाय धोरोमा माने दुर्गा फुजाखौ मोजाङै फालिदों जे गोसो होनानै फालिदों बिथांमोननिनो मोनसे धर्म होननानै सानना लांनो दा बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै गाव बेखौनो दुर्गा फुजाखौनो मोजां मोननानै जिथु फालिबाय जेथिया बिथांमोनाबो जाहाथे मोजाङै फालिलांथों बा जोंनाबो ओरैहाय फारसेखि जोंनि बाथौ धोरोमावबो जिथु सेमिनार लादों दा जोंनि सेमिनाराबो मोजां जालांथों जों बेखौनो बुंनानै आरो सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव